TISF bukhangti kaisa press meet kha thang tongo जों फाइनाय 14 तारिखो बुधबाराव कायसा मास गेदारिं बा लेरि खायना थां दङ आस्तबल टु राजभवन अ रेलवे जों तिनि बिनि बागै ब्रिफ प्रेस मिट फाइमानि आरो फाइमान जा फायका आं निस टाउन कमिटि कनभेनर उत्तम त्रिपुरा अयं दङानि जॉइंट कनभेनर राहुल नवाटिया अयं जॉइंट कनभेनर दङ बेसिबा देबरमा अयं जॉइंट कनभेनर दङ जयदीप सिंहा अयं जॉइंट कनभेनर दङ बिशालगढ़नि राकेश देबरमा ओंखाय तिनि प्रेस मिट खामानि कायसानो कारण फाइनाय 14 तारिखो जों जत स्टुडेन्ट दङ कय जागो जे रोमान स्क्रिन बागै जों कायसा डेपुटेसन थां दङ बा लेरि खाय थां दङ आरो जत स्टुडेन्ट फाइ मानजांना बागै जों TISF नि बखाक्ति कायसा प्रोग्राम संजाखा जे फाइनाय 10 तारिख सिमे 4 जरा नर संगा फाइदे परमिशन तो 12 तारिख सिमे हाइफार जों गेदारिं जत स्टुडेन्ट दङ कय जागो 11 तारिख सिम फाइ आसबो मानजांनानि बागै आसबो बोसोरावनो मान बरक तो जों आसा खायो 1000 प्लस 2000 बा 1000 बिसिम दंनाय सिनो आरो फाइनाय आगतन जत स्टुडेन्ट ताइ गानागिनि आं कयनाय गानागिनि जे आगतल फाइमाने र जत स्टुडेन्ट आं रिक्वेस्ट खाय फाइना बागै बर नाहार मत इन रखाव दिन गेदारिं खने जों अब एक रोमान स्क्रिप्ट जे ककरो लैंग्वेज ते जे CBSE बुदो अंग खायमानि बरक बांला स्क्रिप्ट बाय जे साबो खायमान बागै जों एकदम अपोज खायो जों अपन साजागिया नाइसलेंगो गाबनि बागैनि जों कायसा राज्य सरकार थाने करा बार्ता रनाय जों अब एकदम तिब्रासानि मुभमेन्ट जेराव सिजांनाय जात अदिनो जों कतल के कायसा मुभमेन्ट खाना थांथों आसक दिन सालन नकबांनो बागै लेट हुइ तो खामनो अ चबानो खायना बागै आबनि सकान तो कामा TISF खायतां का टिब्रा मथनि बहुत नेतरा खायतां TSU खायतां का न खायतां बागै लेट हुइ तो खा अ चबानो बागै न तो एज ए स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन एक्चुअली हामबाय जानो कायसा पोजिशन खायमान बागै एक्चुअली आति से जों कायसा बुबा ग्रानि कायसा इंस्ट्रक्शन दङ जे ब कायसा स्टुडेन्ट न जत स्टुडेन्ट अर्गानाइजेशन दंमानि जों अपन थांसाखै कायसा खायनाय माने बुबा ग्रा सावो आं कक साइ दङ जों जत स्टुडेन्ट बाय ति खायनायनि ने वान्स माने कायसा स्टुडेन्ट बाय जों अलरेडी खायनायनि न परमिशन नाय दंमानि मिटिं रंखा बाट जों ताम खायनाय अब बरकनि आइडियोलॉजी बासिनो आइडियोलॉजी एम माने रोमान स्क्रिप्ट एम फानो बरक बासिनो आइडियोलॉजी मिलिया अंखाना जों अलरेडी थांनाय एमएलए हस्टेल TISF बा TISF कायसे मिटिं अंखा दुइबार मिटिं अंखा महाराष्ट्र तिदुमा बायनो गेसिनो दा एमएलए खंनै दङ बन तिदुमा बायनो जों मिटिं खायलाका इंगे मिटिं खामा पले जों कनभेनर रक्सं लायका प्रोग्राम खायना बागै 14 ता डेट बंखा आं परमिशन मोना का TISF बायनो TISF मिटिं खायलाका इंगे मिटिं खामा पले जों कनभेनर रक्सं लायका प्रोग्राम खायना बागै 14 ता डेट बंखा आं परमिशन मोना का TISF बायनो TISF नि मुंनु खाना इंगा आरो नामा परेवा बरक बाय किसा बरक तामंग लायका बरक किसा सोंबिथिं बाय कथागै खायनानै किसा अनपसिबल थाङा जाय हक अब बंग बेफार बरक कायसा सुन नङा जों बंग फोर्स खायमिया हाबन बुबा गारा सामाते जों बबा ट्राय खायगा साइ सखा ओंखाय जों ब साइजों खायनानै अलरेडी आगे प्लेन खायजा बाट बुबा गारा साका जखन ते जों बुबा गारा तो सिनि खरसान लिडार बुबा गारा जे सासन आथेन खायो ओंखाय बा बिमाय नासिन दंमानि बिमाय किसा लेट दं थाङा किन्तु तावले जों ताइ 14 तानि सिमिन ताइ जों बथारलिया माय आसाक जों TISF थांनाय पुरा कन्टिन्यू खाय थांनाय जों दिनि कर खाना और खायबान जों ताइ स्टप खालिया एमे नकतो डिप्लोमेट ऑर्गेनाइजेशन नि कायसे बेदक के आर बिसिंग MLA बा ननि TISF नि बा आर नि प्रेसिडेंट जे सेंट्रल नि आमरक के फाइनाय दिया आजिन साला साव मानजंनाय आ दिन साल साव मानजंनाय साइनिया जों तो स्टुडेन्ट मुभमेन्ट से खान थाङो बरक फागे दङ जों वेलकम फाइनाय हाइफाना जों स्पेशली जों बरक फाइट टु फाइट जों स्टुडेन्ट न सिनि महाराष्ट्र साव स्टुडेन्ट न खति खायने गे जों स्टुडेन्ट मुभमेन्ट बा स्टुडेन्ट तिनो खायनाय जदि बरक फागे बा जों बरक बाय माला लायनाय बरक नगन साबा फाया जों हाइफाना बरक वेलकम तो खायनाय बाट जों स्टुडेन्ट तिनो खायनाय थांदों डेपुटेशन बरनाय जावत डेपुटेशन द रुइमानो पार्टिशन माखाय जों नुनाय किन्तु बरक परमिशन ग्ला आं आसा खायो जों हाइफानो परमिशन याफानो जों सिटिं डेमोनेस्ट्रेशन फान खुनाय अदिनो खाय दंनाय जे जात जरा जखना जों सिनि मानथाय मायसा अदिनो जों जातंनाय ना बागै अब के टाउन कमिटि सिमेदा नाम गोबां मा कमिटि न स्टुडेन्ट न फायनाय एक्चुअली जों टाउन कमिटि सिमिया जों TISF सेन्ट्रल कमिटि तो गुरुय एक्चुअली टाउन कमिटि माने जों आगतन जे गाना जत डिविजन जों खबर नाय न फायमाकाबो फायदि बरो जेसम मानसि फायमाने ताङै बरक ता हाकसांनि जत फायमिया बा सदर गाना जे आगत गाना कयेक्टा स्कुल कलेज रंनो जों इनभाइट सिन डिविजन दङ जेमन खुमुलुं तागाजला बिसा मजुरनि कयेकजन बरक फायमान गारि बाय
Acha buba gerak to dai gi khamno no. Ang ba bong na mo sung nukai sai man dong. Actually sana thang ka ang TSO sawan. O bill jidi age u jidi pass khai ro ka CM sarkar tong horo tabo problem phaya. Boro age nayo roman security naya boro age tamo sa devanagari to BJP sawo boro sawo sung bangla bai nai. Boro offer jidi bangla bai naya sung kok boro bai no roman security bai na hong kai tabo jidi to au problem phaya sung kham sin ro. Kintu boro abo politics thung. Suja kok TSO to nong saimano jotom saimano boro already age tabo khai boro tamo san tong roman security sano Bengali Bengali script bosano sungkai roman script no namo haji sung Bengali tai thamia khorsa no namo kaisa no namo only one script roman script abo no to ko sabjang bage sung abo na acha o